ओरै बेहा गोजा गालांबाय गालां माजों थांनांगौ बिलाय थौ नैबे थौ मा लाखो बे आयै थौ नै जों आब' मोनाव बेरायनो फैलायबाय आरोना दसेनो नै आब'नि बिहाव मेगन देग'सोबाय दां सहाय मा नायहाबनाय नै लोगोफोर जोङो बाबुखौ स्कुलाव दोनलांखांनायनि उनाव लानानै फैनानै जों क'क्राझार फैलायबाय आरोना नै दायो क'क्राझाराव थांगासिनोलाय जोङो खामानि दंब्रबोमोन नालाय जों बेहाय थांनो नागिरदों आरोना लोगोफोर न'आव ओंखाम जाहैनोसै ओंखाम उखैनाय मोनबाय जोंना बाबायासो ओंखाम ओंख्रि संनानै दोनदोंनो बिफानि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजाहैसिगोन दिनै दायो जों थांगासिनो सालाखाथिथिंजाय फैदों आरोना जों बासुगाव जों फैनाय जाबाय ओंखाम मोननाय बायदि मोनोहां ओरैजाय फैयोबा माबि कारेन्ट बानायो बेयाव कारेन्ट एफा दै गोथौआव ना माबादों बोनदों ओइ गाहायाव ना बोनदों मालाय ना दं ना क'क्राझार थांगौ मानियानो सिं सालांजोबोहाय बिबारखौ मासे मोजां नुयोथाय आङो नै बेखौ लायो बरिया नुखायोलै आं दाबायदियावबो आरो बियो लामाफ्राव लामा लारि थाबानो नोगोर समायनाय नुखायो दालाय दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर टाइम मोनहैबा देखायफिनसै आरोना नुखादों दे हाजोखौ लोगोफोर आयु लामाया मारै जाखोलै आयै बयथिबो दुगै जासिगोनदां सुइमिं पुल बायदि गोथौखा खावबो जिरायनानै बार जाब्बा जादों मालानि समाव जाबोजोबबावनांगौ जाखोहाय बिसोरो घन्टा गोबाव जाबाय बेथ' आयौ नै जोङो न'आव सफैबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै न'ना अबस्थाया मा जानानै दङ नै सेस दै अमा उरनाय जानानै दंजोबो आरोना नै अमायाबो हनै दुगैगासिनो दंखल खाथियाव हा खोनो मोनाखै आरोना नै दायो जोङो न'आव सफैबाय आरोना लोगोफोर न'आव सफैबाय ओमफ्राय सफैनानै ड्रेस गानस्लायगुलायबावबायसो आं मेंनानै ओमफ्राय सासेया बेदर एवगासिनो नै मोनाखै दाबो गोरान एवनानै जायो नो मालाय नै बिहावा नाजों माबाजों खुमब्राजों संना दोनखाबायमोन ओमफ्राय आरो अमा लाबोनानै एवनानै जाबावथारबाय बाथोन देनो आं नै सामब्राम गुफुरजों बानलुजों देनानै ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय आरोना जोङो बेदरा मोनखांनानै ओंखाम जाबाय आरोना हाखु दाखु ओंखाम उखैनाया हाखालामोन ओमफ्राय बेदर मोननाय लोगो लोगो जाबाय ओमफ्राय
नैखौ बाबाया संनानै दोनखानायमोन आरो खुमब्राजों ना फिथिख्रिजों ओमफ्रायो जोङो अमा लाबोनानै सिब्रुजों एवनानै जागासिनो आरोना आसार बिराद गोथाव जाखादों जाबाय थानोसै जोङो अमा मेजेम माया जाबाय बेखौ बुंनो थाखाय भिडिअ खेबहोबाय आरो गैलाबो जागासिनो जोङो नायाव गोथाव जादों जाबाय नालाय जानायखौ देखायबाय था बेदराबो 200 थाखानिखौ सानैजों जाजोबगोन आरोना जोङो रावबोथ' जाग्रा गैया नालाय बाबाबो जाया मामियाबो जाया ओंखायनो सानैजों होजोबसै जोङो बानलुआ फानलु सिब्रुखौ जानानै देखाय बिदि गोरलै गोरलाम बानलुजों मा The next day. हेल' लोगोफोर गुड मर्निं नै जोगोनार बिजौआ बिसिनिथिंजाय नै खाख्रेब खुख्रेब बिदिखौनो जायोनो नुबाय मा रोखोम खाख्रेब खुख्रेब सुर जोंनिथिंबा बेखौ उरायजोबखाबायमोन खाख्रेब खुख्रेब बिसिनिथिं बेखौनो 20 थाखानि बायनानै जायोनो खामानि गैया अमा बायदिनो नै जोगोनार बिजौ भाजा खुमब्राजों सयाबिनजों बाथोन संलायदो आरोना नै अखाबो फ्रि फ्रि हागासिनो बेखौनो सायगासिनो जोङो दायो रानथें रुनथें आरोना नै जोगोनार बिजौखौ सायनो बानानै सायासै आङो बोरायजों आं बिदि खाख्रेब खुख्रेब रानथें रुनथेंखौ सायनो बायो माबे आलु माया दायो आलु एवनानै जानोसै बेखौ जानो बायो जाखांखाबाय आंहा नांस'खाला मैयानि दाउ बेदरजों आलुखौ लांफानांगौ दाहाय न'आव एसे ओरैसो थारायाव नै थाराय मैगङा लायनो मोनबा थोजा दंमोन थारायाव इयाव न'आव फैनायनि खारना जाहैबाय नै बेखौ बिमानो होफैदोंमोन आरोना नै बेखौ नायनानै मिथिखाबाय नै दख'नामोन आरोना बे दख'ना बायदोंमोन ओमफ्रायो बेखौनो होफैदोंमोन आरोना नै बेखौनो होफैब्रबदोंमोन आरोना नै न'आव आलासि जाफैनाय नामैनो बेखौ लाबोब्रबदोंमोन आरो आं मोजां मोनदोंना लोगोफोर ओमफ्रायो गांसे दंबायो आरोना नै बेहा नै जारेरे गोजा साइजखाहाय नै बेखौनो लाबोब्रबदोंमोन आरोना जोङो आलासि जानाय नामैनो ओमफ्रायो दायो ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो खिन्थाखाबाय आं दहायथ' नै बेनो सायगासिनो नै जोंना बसा खुमब्रा जायानो मा लायखो मा लायखो बियो सेस दै जाजोब्बाय नै अमा दं नालाय मा लाबोखो Babies. खुमब्राखौबो संबाय मा लाबोखो क्या है बे क्या बेटे क्या है इधर
दे मैं खुलूंगा दे क्या क्या है ये वाओ दे शीप वाओ शीप 4 ये मैं खाएगा और ये मैं खाएगा तू ये खा ले ये इसको मैं खाऊंगा मैं खाएगा दे मैं खाएगा नहीं ये भी अच्छा है ये अच्छा नहीं है ये ऐसा मत करो ना अच्छा नहीं है ये अच्छा है और तुम तेरा हाथ इधर दे दे मैं देखना है ले ले दे इसको गर्म पानी से धोना है गर्म पानी से धो के दवाई लगाना है क्या दवाई दवाई क्या दवाई रो मामा दवाई मामूली इधर लगाना है मामूली ये देख इसका हाथ क्या हो गया और दे आया खुमराखौ मानो हायाखैनो बाबाया गाव गावबागाव मोनफा खामानि मावजोबदों आरो रावबो ओरैनो थायाखै बाबाया बानलु गोरान देन्था गारदों आंहा दुन्दिया देन्था गारदों ओमफ्राय नै बेखौ जिरा मस्ला देनो नागिरदों बेहा ओंख्रि संनो नागिरदों आरोना बैथिं जोगोनार बिजौ एवदों मोनफा खामानि ओरैनो थानायाव गैया आयै होजायो साफासो नै आरामसे थ' दिनै बसनि संनाय मोनजासिगोन आङो बाथोन देनानै होफ्ला होफ्लि गोथावनो मा मबाइल हल्ला दोन दोन जल्दि दोन ला मोदोमलायबायलै नै आयु बरियानो मेजेमा होदो बैयो बिगा इदि हालदैसो नांबावगोनथ' गोथाव जायोना जाया जाखो वाव बे सामब्राम जोबसै आरोना लोगोफोर बियो सामब्राम बरिया दे संबाय था दा जागोन उखैबाय मोदोमनायजोंनो नै आजानि आखाइ गारायखौ सुनो नागिरदों जोङो रो जन्था र' नङाबा गोसा नांफ्लांगोनबो लाय बिदि खालामनाङा बेखौ ओरै फुवारनांगौ आखाइखौ नायलाय माखौ एफा गियो दे ओरै देखायलाय दै गुदुंजों सुनांगौ ना नुवाखै नै ग्रोब जाबाय बेथ' ओरै गुवार हाजेंजें सुथेनायखाय दे हंगार आखाइ सुनांगौ दाबो मोनखा ओंख्रिया आयु बोरो नायनां दाबो मोनखा सर मोदोमनायानो थावाखै गोजासो जादोंहाय मोदोमदोंसोहाय गोथावआ जायाखैदां नोंखौ लुबैखासिगोन हय खिथा जानो लुबैदों मामिनो मा होननाय जाखो नोंलाय मा होननाय जाखो गथ' दाखिनि फिसाया हो आरो खथाखान जाबोनाय बे उखुदै जागोन दै बुरजा आरो नङा गथ' फिसा मा नायदों नोंलाय
गावनि उन्दैनि साइकेल सालायनायखौनो नायगासिनो बियो श' गोदो उन्दैयाव माबायदिमोन नोङो मोजां मोजां गोदो उन्दैयाव दुस्थ' नङामोन लेखाबो फरायोमोन मोजांमोन ओमफ्राय नोंहा दा गाज्रि जाबाय मोजां नंला नोङो मिथिबाय वाव बिउटिफुल सामब्रामखौ माबाबायलै मा जाखो सामब्राम एसे गेब्लेबावनांगौ जाबायना एफा मोजां गेब्लेबाय बे एफा एनै थानायालाय मोदोमलाजोब्बाय एसे जबहोथारबावदो जबखागोनबा गोथाव मोदोमबाय माबा दंना बेयो साखिनि माबाया सालि माबाग्राया बेदरा गेब्लेया बियो बेदरा गेब्लेयो नामा दैखौनो ओंखाम जागोनसै बेदरखौ जामारगोन नोङो हरनाय जानोसै आयो एसे होदो लादो गोथाव जाबाय दा बिखा दं बिखा जायोबा बिखाखौ जानोसै माखौ जायो होननानै ला ओंखामा बारा बुरजा मोनजायानो जि बुरजा बुरजा जायो दालि बे जोगोनार बिजौ दाउ बयलार नै बेहा साखिनायग्रोदो आरोना ओमफ्राय साखिनायनो आंबो साखिनाय बेखौ बैखौ साखिनाय बै आं खांगोननायसो बिलाय हर हा साइजखौनो नायोब्रा मासुङा बेलाय गाव संनायखाय साइजखौनो नायलाय मानोथो लाबोआसै माबानो ओइ जगाव दं साखिनायनाङायो गोथावालाय गोथाव जाबाय हाराखौसो जायो आं खौ जानाय आंबो लांफै खुरैया लानानै आरे गुदुंथार जा गुदुं बरिया हायना लादो माखौ जायो सानैल'खा सानैजों हख्लायजोबनांगौ झुलखौ जाला ओंखाम जाला झुला बारासो जाबावोसो दैखौ खमायबा एसे रानहोबावनांगौमोन जाबायलै जाबाय जानांला सानैखौ नांगौ नै बेखौ ना ओंखाम जागोन दा एसे रानहोबाव एसे रानहोनांगौमोन आं सासेया जागोन दां माया जाफैगोन खोमा गैया थावा मोदोमखौ